फैफिनदो नों बाबा बिफा बबेयाव थांखो नों मा गोसोजों नागारलांनो हाखो नों आंखौ सोरनि अननायनि फानजारियाव जोबना दोनजाखो नों सोरनिबा नंखाय अननायनि लैथोआव गोदोहाबना बावलांजोब्बाय नामा समाजनि गेजेराव जों सानैजों लानाय समायखिरा थैस' थांस' रुजु रुमु संसार जालांनायनि गोबां सिमां सुजुदोंमोन सानैजों गोजोन न'खर दालांनायनि नाथाय लामा ससेयावनो बबेनिफ्रायबो जावलिया बार बारबोखो मानोनो बारजों बुथिं जाखो नोंनि गोसोआरि एसेबां लोरबां आं माब्लाबाबो सानफेराखैमोन बिफा मा नों बाबुनि फिउचार लाइफखौ एसेबो सानासै नामा मोजां गियान होना गेदेर गोलाव फेदेरना गेदेर मानसि खालामनायनि बाबुनि मेगनाव दिनै मोदैल' बोहैयो सानफ्रोमबो नोंखौल' नागिरो ओंखाम दै जानाय लोंनाय थिग गैलिया हरनि समाव मोजां निन गैलिया नों ओंखारलांनाय समनिफ्रायनो जोंनि न'खराव खोमसि जोमैया साग्लोबफैबाय बिफा फैफिनदो नों बिफा मानसिनि जिउआव गोरोन्थि जाया नङा जाखायो बेफोरखौनो जेबो दा सानसै सानफ्रोमबो न'नि लामा लांगोनायाव नोंखौ नेनानै थायो फैगौबा